दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 48थि बोसोरारि जथुम्मानि दिनै नैथि सान। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि खुमगुरि गामियाव खुंनाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 48थि आरो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुम्माया 15 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 17 फेब्रुवारिसिम सानथामनि हाबाफारिजों सोलिगासिनो। बेनिनो दिनै नैथि सान। बे नैथि साननि गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव यज्ञखौ होनायजों जागायो। बेनि उनाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि आसिनि कुमार स्वर्गियारिनि हेफाजाबजों आफादगिरि अमरेन्द्र ब्रह्म बिथाङा धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनाव गुरुदेव कालिचरणनि मुसुखायाव बिबार बावजेनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा। मख'जाथावदि बे जथुम्मायाव आसामनि दाब दाब जिल्लाफोरनिफ्राय गोबां ब्रह्म धोरोम सिबियारि भक्त बिथांमोनहा बाहागो लाफैदों। गाबोन जोबथा साननि गेवलां मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्मआ बाहागो लाफैगोन होननानै फोरमायदों जायगानि दैदेनगिरि थामहिनबा दतमा बियाबनि TCLCCनि मासिगिरि ज्योतिरेन्द्र ब्रह्मआ। दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद मैया 15 तारिख फेब्रुवारिनिफ्राय जागायजेनबाय। जोंनि बे सेरफांगुरि ओनसोलाव बेसेबा गिदिर मिरु आफादनि जे जथुम्मा बेनो प्रथम आरो बे हिसाबै मैयानिफ्राय जे धोरोमनि जोङो गासै धोरोमारि आफादनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सफैनाय सारा आसाम नाङै जेसेबां जोंनि भक्त धोरोम सिबियारिफोर दंफैयो बे बिथांमोना दिनैहाय बे सेरफांगुरियाव मैयानिफ्राय जेरैबायदि दंफैयो जों बेखौ नुनानै जोबोद सोमोनांनाय मोन्दों। खारन बानजाय आफादा बेखिनि गियानबो गैबावामोन जे एफा बुरजा मानसि जागोन। जोङो 2-2.5 हाजार जननि मोनसे हिसाब लानानै दिनै बानजायनाय हाबाफारिखौ जों खालामदोंमोन। नाथाय थाङै थुङै नुबाय खमब्लाबो 9-10 हाजारनिबो खम जायाखिसै। दा बे हिसाबै खुंनो मोननायाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेबो जाबाय जे जोङो रांनि आंखालावहाय एसे बुरजा जे जोंनि भक्तफोर दं बे भक्तफोरखौ जोङो नांगौ रोखोम सुबिदा होनो हायाखिसै। अब्लाबो बे बिथांमोननि जे सावरायनांगौ हाबाफारि बे हाबाफारिफ्रा गेबेङैनो जाफुंदों। मैयानिफ्राय बिथांमोनहा खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो धोरोमखौ सिबिनायाव एसेबो फासयाखै आरो जोबोद सोमोनांथाव बाथ्राया बे बिथांमोनहा जेरैखि थाया मानो इसोरनि खाथियाव इसोरखौ सिन्थिनानै जेरैबायदि नैबे जोंनि सेरफांगुरि ओनसोलाव बे हाबाफारिखौ मावफुंफैदों बेनि थाखाय जों जोबोद देरगादों आरो बानजाय आफादनि जानानै जों जोबोद बिथांमोननि खाथियाव खर' गंग्लायै आर'ज गाबदों जे जोंनि बे धोरोमारि जे फोसावनाय धोरोमारि जेनाखि आसार खान्थि बेफोरखौ दिनै सावरायनाया दिनैनि दिनावहाय गेबेङै सावरायगोन बे हिसाबै बेबो जाफुंगोन आसा खालामदों। आरो गाबोन गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंनि बिटिआरनिनो मानगोनां चिफ बिथां प्रमद बर' बिथाङा फैनायनि बाथ्रा आरो जोंनि UPPLनि सासे केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्म बे बिथाङाबो सफैनायनि बाथ्रा आरो बे बिथांमोनजों लोगोसे जोंनि बिटिआरनि गोबां EMफोर सफैगोन। दा बे हिसाबै जों आसा खालामदों गाबोननि गेवलां मेलावबो जोंनि गासै सारा आसाम रायजोनि गासै 21टा जिल्ला बे 21टा जिल्लानि बे जोंनि सिबियारि धोरोम सिबियारि बिथांमोनहा गाजा गोमजायै जेरै बाहागो लादों गाबोननि हाबाफारियाव जाफुंगोन बेखौ आसा खालामदों। गिबियावनो मिडियानिसिम ब्रह्म धोरोम आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय जे मैयानिफ्राय जानाय दिनैसिम बे मेला मेहेरगोनां मेल आरो बे जारिमिनारि मेल जोंनि बे 48थि बोसोरसालिया जथुम्मायाव बियो टार्मिनेसन आरो बे टार्मिनेसनाव हयथ' जों बिराद मोजां माखासे आयदाखौ लागोन होननानै जों सानदों मावनायनि जोंनि सानस्रि सान्थौखौ लाबोनाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि बागै जों गोबाङै सावरायनानै बिनि जिथु सानस्रि बे सानस्रिखौ जोङो मुलुगाव फोसावनाय आरो जोंनि जि समाजखान्थि बे समाजखान्थिखौ मोजाङै फोसाबनायनि मोनसे हाबाफारि लागोन होननानै जों सानदों।
मैयानिफ्राय मा हाबाफारिखौ नोंथांमोना मावफुंनाय जाखो दिनैसिम? मैया फुंनिफ्रायनो बेखेवनाय हाबाफारिया जादों। जेरै बे गेट बेखेवनाय, पेन्डेल बेखेवनाय, डेलिगेट बेखेवनाय बेफोरबायदि जादों। बेनिफ्राय आइजोनि मेल जादों। आइजोआ मैया टार्मिनेसनमोन, बेहाय बडि बायबाय बिसिनाबो गोदानै बेनो थादों। आरो जोंनिया CWC जादों आरो लाइमोना बडि चार्ज माने बिसिनि गोदान चार्ज गथायलायनाय जादों मैया। ओमफ्राय दिनैनि दा फुङाव फुंनि अखण्ड जयग जागायबाय। बिनि उनावहाय नैथि हाबाफारिया जादोंमोन फिरफिला उरायहोनाय, बे जोब्बाय। थामथि हाबाफारियाव गुरुदेबनि मुसुखायाव बिबार बावनाय बे जागासिनो दं। दा बिनि खामानिया सोलिगासिनो दं। बिनि उनाव आरोबाव जागोन जोंहा शास्त्र बिसार आरो बेजों लोगोसेनो दि ब्रह्म बेखेवनाय दं। भक्त मेल होनगोन जों दा बे प्रसार संसदनि जे मेल, बेयाव शास्त्र पाठ जायो। बे शास्त्रआ धोरोमनि 6था धोरोम बिजाब, बे 6था धोरोम बिजाबनि माखासे मोन्थोर एबा शास्त्र, बे शास्त्रनि सायाव सावरायनाय जागोन आरो बेजों बहुदखिनि उपकृत जागोन होननानै जों